सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 34थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। फैगौ मे दाननि 7, 8 आरो 9 खालाराव खुंफुंजानो गोनां खुंगा 34थि बैसागु बिदाय फोरबोनि लाइ खुन्थियाखौ दिनै एसबि बड' गोजौ गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गायसननाय जाबाय। सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि खुंगा 34थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थियाखौ दिनै एसबि बड' गोजौ फरायसालिनि बारग'लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर' बिथाङा गायसननानै होयो। दिनै लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि लेङाइ नेहाथारि सुबारानि बसुमतारी, सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि रिंखां बर'। हाबाफारियावनो गासै माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि मावथि फारिया सोद्रोमाफोराबो हाबाफारियाव बाहागो लायो। जोंनि बे सिमेन्ट साफ्रि हालामनि जेसेबांखि बर'नि अर्गेनाइजेसनफोर दङ फारियै एबसु, बड' साहित्य सभा, आबोब, एक्सबिएलटिएन, डिएफबि, सारेन्डार गासैबो ज' लोगो नांनायजों लोगोसे धोरोमारि आफादफोराबो बेवहाय मोनसे आफादखौ दानानै होदों। बे आफादा थांनाय बैसागु बरायनायखौ लानानै जोबथासिम बैसागु फोरबोखौ बिदाय जाजासिम खुंनाय जायो। बे हिसाबैनो देग्लाय बे आफादा फैगौ मे दाननि 7, 8 आरो 9 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय बेखौ आखायाव लादों। दा दिनै बिनिनो पेन्डेलनि गाहाय खुन्थिया दा बेखौ फुंबिलि समाव गायसननो थाखाय लेंहरनाय लेखा आं बेवहाय नुजाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों गायसननानै। बेवहाय गासैबो जोंनि बर'नि जेसेबांखि अर्गेनाइजेसनफोर दङ जोंनि बिदाय फोरबोजों लोगोसे फैनानै हेफाजाब होफैदों। दा बिनि थाखायनो आं गाहामखौ बावदों। जों मिथिगौ बर' हारिनि जा हारिमु खोब गोजौ थाखोनि हारिमु आरो गुबुन हारिफोरजों लोगो लेवा खालामनो हाया बे जोंनि बर'नि हारिमुखौ। दा ओंखायनो जोंनि बर'फ्रा बेखौ दा मोनसे सिस्टेमेटिक गामि गामि मोसानायनि अनगायैबो मोनसे प्लेटफर्माव लाना फैदों आरो बे प्लेटफर्माव लाना फैनानै मोनसे गोजौ मासियाव स्टेन्डार्ड मोनसे जोंनि हारिमुखौ बुहुमाव दिन्थिनो थाखाय गोबां जोंनि बर' आफादफोरा लादों। दा जोबोद बाख्नायथाव। दा ओंखायनो जोङो साननांगोन दा बेखौ जाफुंसार होनो गोनांबा जोङो गासै जोंनि बर' माहारिनि संगठनफोरा हेफाजाब होनांगोन आरो गामि गामि जेसेबांखि बैसागो मोसानायफोर दङ आयदाफोर दङ बेफोरखौ बे प्लेटफर्माव फैनानै बाहागो लाफैनांगौ, लानानै जोंनि खौसेथिखौ देखायफैनांगौ आं बेखौ सानो। आरो आं मोनसे सानबाय थायो जे दिनै 34थि जाबाय खेब। दा बेवहाय फैयै फैयै एसेबांखि खेब खुंनायनि उनाव जोङो बेखौ जुदि मोजाङै खुंफुंनो हायाबा बे जोंनि थाखाय बे सानजारि नोगोरनि थाखाय मोनसे खोब साननो गोनां बाथ्रा। जिहेतुके गोबां आफादफोरा बेवहाय मदद दङ, हेफाजाब दङ, ओंखायनो बेखौ जाफुंसार होनांगौ। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि माखासे लिडार्सफोरा बा सान्थौगिरिफोरा धोरोमारि सान्थौगिरिफोरा माखासे मिसकनसेपसन होयो। मिसकनसेपसन होयो माने बे मोनसे धोरोमारि फोरबो होननानै माने सानना लानायनि माखासे बाथ्राखौ बुंनो नागिरो। खिन्थु बेखौ धोरोमारि फोरबो होनना सानना लानाङा। बेखौ जों बर'नि मोनसे बैसागु फोरबो होनना सानना लानांगौ। खारन बैसागुआ जोंनि आमायथु, जायखौ असमियाफोराबो बिथांमोनाबो एकदम गोसो मोदोम जिउयै बिसोरो हारिमुखौ सिबियो, बैसागुखौ सिबियो। दा बर'आसो आसलते बैसागु सोदोबखौ नायोबा जोंनि बर'निफ्रायसो ओंखारनाय होननानै माखासे सान्थौगिरिफ्रा बुंनो नागिरो।
दा गिदिर गिदिर सान्थौगिरिफोर जोंनियाव दङ बे सान्थौगिरि बिथांमोना बुङो बोसोरनि आगु बैसागु होनदों बिहु सोदोबखौ बुंदों बिनाय आरो होनाय बे रोखोमनिनो गोबां रोखोमनि माबाखौ नायोबा बिदि जा ओंथि फोरमायनाय दा बिजिरनाय बेखौ नायोब्ला थारैनो बर'निफ्रायसो बिहु बे बैसागो सोदोबा ओंखारदों होननानै मिथिना मोनो ओंखायनो आसा फारिदों जिहेतुके जोंनि बे बेसेबांबा समायना रमायना हारिमुजों बुंफबनाय बे फोरबोखौ जोङो गनायना लानांगोन आरो गासैबो मदद होलायगोनखौ आङो खावलायबाय गिबियावनो नोंथांमोननि निउस पर्टेल गासैनिसिम आङो बरायनाय थाबाय थारैनो नैबे सानजेरि नोगोर बैसागो फोरबो आफादा 34थि बैसागो बिदाय फोरबोखौ खुंफुंनो थाखाय थियारि जाबाय नैबे मे दाननि 7, 8 आरो 9 खालाराव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोबोद गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों थाग थियारि जाबाय थारैनो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय फैनाय सुबुं मोसाखावरि बिथांमोना बाहागो लागोन जोंहा मोसानाय बायदियै जेरै हानजा मोसानायफोरा थासिगोन बोराय बुरि थिग बिदिनो सेंग्रा सिख्ला बिदिनो देमसि मोसानायफोर थासिगोन उन्दैसाफोरनि मेथाइ खननाय बा बिदिनो मेथाइ खननायजों लोगोसे दामजुफोर दामनाय बादायनायफोर हाबाफारि थागोन आरो लोगोसे जिहेतु जोंनि बैसागोजों लोब्बा लाखिनानै माहारियारि जायखि मोसानाय बेफोरो जोंनि बर'नि जिथुनि गाननाय जोमनाय आसार खान्थि दिन्थिफुंनाय हाबाफारि बेफोरखौ जोङो लाफानो सानदों लोगोसे बे मोसानाय बादायनायजों लोगोसे जोङो दिरुं बोलायनाय हाबाफारि बेखौबो जों बाहागो लानो सानदों एबार जिहेतु एबार खेबसेनि दिरुं बोलायनाय हाबाफारिया एसे आलदा रोखोमै जों लादों मानो होनोबा जोङो जिहेतु बोरायदो सेंग्रादो बोलायहोबाथ' जानाय नङा गतिके जोङो बिसोरनि वेट उजनखौ सुनानै जोङो 70नि सायाव बा 75नि सायाव मोनसे हान्जा बानायबाय ओमफ्राय बिनि गाहायाव बेबायदि बे रोखोमनि हान्जा बानायदो आरो हौवाफोरनि थाखायबो दिरुं बोनाय थिग बेबायदिनो हिन्जावफोरनोबो दिरुं बोनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरोखि थारैनो मोजां जागोन जों जिहेतु जोङो बे सानजारि नोगोर बैसागो फोरबो आफादा मोनसे जारिमिनारि मोनसे बैसागो बिदाय फोरबो खुंफुंगासिनो दङ गोदो गोदायनिफ्राय जों खुंफुंनि 34थि जोङो आगान होबाय निस्सय मोजां जागोन जिहेतु जोङो बर' माहारि हिसाबै जोंनि जिहेतु सिन्था सारसाफ्रा गेरेमसा हारि दानायनि खोथा गतिके जों बुहुमाव जों बर' माहारिखौ जेरै जों मोसानायजों गाननाय जोमनायजों हक राव थुनलाइनो हक थिग बेबायदिनो जों बादायलायनाय किसुमान बिथिङाव लाबोनानै बा बेखौ जोङो मुलुग दरबार प्रतिष्ठा खालामनाय बे मोनसे थांखिखौ जों लाना फैदो बेनिखायनो देग्लाय बोसोर जिहेतु जोंनि 34थि बैसागो बिदाय फोरबोआ थारैनो गाजा गोमजायै जागोन होननानै सानो आरो आङो आसा फारियो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बे बादायनाय हाबाफारियाव मोसानाय हक दामनायनो हक बा जायखिजाया दिरुं बोलायनाय हक बा जायखिजाया माने बेफोरबायदि हाबाफारियाव माने बाहागो लाफैयो बेखौ आङो बयबो रायजो राजाखौ जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो बे खावलायनाय थाबाय जोंनिया बे हाबाफारियाव जोंनिया माखासे जोङो आलासिबो लिंहरगोन बे बैसागो फोरबोनि सोमोन्दै जों माखासे बिदिनो सावरायलायनायबो जागोन बा जों बिबुंथि लाखिगोन बिथांमोनखौ निस्सय जोंनि जायफोर उथिफुनाय लाइमोन बा जोंनि रायजो राजाफ्रा बैसागोनि तात्पर्यखौ बा जोङो बरायनायखौ मानो खुङो बा बिदायखौ जों मानो खुङो बैसागोखौ जोंनि बर' माहारिनि थाखाय मानि थाखाय बे बिराद माने जोंनि थाखाय गोनांथि इयुनाव जों बोरैहाय जों बैसागो फोरबोखौ जों बोरैहाय जोङो लाखिलांबाय थागोन बेफोरबायदि बाथ्राखौ जों सावरायगोन आरोखि थारैनो मोजां जागोन जों हारिमु बिलिफांबो थाबाय बिदि जोबखालि जोङो हारिमु बिलिफांजों सासे देंखोगिरि जों लिंहरनाय जादों गितामनि नामा गितामनि बर' बिथांखौ जोङो नितामनि बर' बिथांजोखौ जों लिंहरनाय जादों आरोखि थ' गतिके मोजां जागोन सानो नोंथांमोनाबो बाहागो लाफैदो जोंबो आरो बिदिनो नाजानोसै बयहाबो जिहेतु बिबान थाबाय बेखिनि बुंनानै गुरै खालामनाय